मिसिजों लागायबायानो आयौ मा लाबास नै दिनै आंना बिराद गरम दिनै थाइजौ खाजानाय बुङो थाइजौ बिराद गरम बा नायाखै नै जोंहा थाइजौ खाग्राया थाइजौ जायैनो जानोबा जाहैनोबा दिनैसो जागोन आरो थाइजौ फार्स्ट टाइम बिराद गोखैना गोदैथाय गोखैना गोदै बाथा गैया आरोना जायखिजाया थाइजौ जाग्रा फार्स्ट फैबावदों नै जोंहा सुदेम थेवबाय मा नाम नों नामा सुदेम मा ओमफ्राय हाथाय खालायदों जोंहा थाइजौ जागोनलै जोंहा बाबु इयो हेलौ अनजालि ओंखायनो माबा थाइजौ जानो लिंहरदों दिनै ओंखायनो फैदों आरो लिसुआथ' मेरला लिसु जोंहा लिसुआ नाय बिराद थायखादों गोजा गोजा जोब्बाय नै लिसु आरो इथिं दं लिसु नै लिसुआनो जोब बिराद थायखादों लिसुआ नै गोजा गोजा जाहांबाय आरो नै लिसु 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 दिनै थाइजौ लेमा जाहैदों मा दङ बेयाव मा दं बुं नायदो गरमलै गस्ला गाननायफ्राव गरम मोजांलै हा मा पुत्रा नङा मोनसिमावथ' बानलु बेखौ नाङालै बानलु गोरानखौ नाङा दङ मेरला दं थां बेयाव दं नों फैनाया बानलु थां बानलु फिसाया बानलु बेरेंगिया दुन्दिया बिराद जुथि जागोन आरो संख्रै देग्रा कफि टक टक हाइजें सासेया लोंगासिनो दं मेंग' जुस मेंग'आ दसेनो जुस जाबाय आरो नै लागाव हा दिनैसो बिराद गोबावनि उनाव भिडिअ बानायबायलां बानलु फेरेंगि बेखौ जानांगौबा नोङो मा जागोन बानलु गोसा सान्दुं गोसा आलुआ बेखिनिया आयौ रंगौ थां लेमना लाग्रोनि नों लायनाय नामा नोंलाय मा भिडिअ बानायबानो मोनजागोन भिडिअ बानायबानो मोनजागोन बानलु खाना लायथा बानलु खानायखौ देखाय बानलु खानांगौ बानलु दं बानलु फेरेंगि थाइजौआव होनानै जानोसै बेला गोरलै गोरलैसो राइट नांगौ र' लागाव गोसो हो थाइजौ लेमनायाव नै नङा दे होमबाबो नै सायसा मेंग' जुस लोंबायानो नै थिंबो दङ बानलुआ जाहैगोन ना मेरला जाबाय इयावबो मेरला जाबाय नै नोंसिनि बानलु खैथा जाबाय नालाय आलुआ लिसु जाग्राया नै लिसुआ नाय इमान थायदों बापरे सोरबाफोर जानोबा फै नै मिसिजों लागायबायानो Video vlogga, lisu no.
लिसु बुंफ्लादोंलै थाइजौसो लिसु दासो साना फैदों ना खामोन गे बिनि साइज जाखोबा बुरजानो हेलौ हेलौ गोसो हाबदों माथो बिथाङा हाबा जायाखै सासेसो नायना हर सोरबाफोर दं माने सिंग्रा गाज्रा लानांगौ फैसा खामायो बुहुद नङा नों लाख थाखानि गारि जिराय फैसा खामायो लाख थाखानि गारियाव देखो जिराय फैयो सानफ्रामबो लिसु फैसा नायना थका थकायो ओइ हराव गावनि न'निबो होनना लाया ओइ जोंहा न'निनो माला मोनजागोनलै खुदै गनाया हामथारला आंहा आंबो खुदै गनाया हामथारला नंगौ ना नो सोलानायासे ओइ इनहु नायलागाव लागावगासिनो सासेया होख्लाय गोखै ना गोदो देङा गोखै गोखै जाबाव जालां गोखैसो नांगौ खानाया बिराद गोखै खिन्थु जानाया हले गोगोम जाखागोनखौ दिनै जानो लुगैनानै दंखायोना सासेयाबो नै एकदम लुगैनानै खुदैयानो गगासिनो नै खुदै मोननो नागिरदों नामा Orang belum pernah nih nona,